खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय जानानै थांनाय आसाम विधानसभा बिसायख'थियाव BJP एबा NDA एलायन्सआ गोबां मासि देरहाखांनायनि उनाव दिनै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिन खेबसेबाव आसामनि गिबि मन्थ्रि बिबाननि थाखाय समायखिरा लागोन। बेजों लोगोसे गोदानै सायख'जानाय साब्रै मन्थ्रि रमेश्वर तेली, अतुल बरा, शरण बर' आरो अजन्ता नियक बिथांमोन साब्रै गोदानै सायख'जानाय मन्थ्रिफोराबो दिनै समायखिरा लागोन। आरोबाव गोदानै सायख'जानाय आसाम विधानसभानि बुंथिगिरि श्री रन्जित दास बिथाङाबो स्पिकार हिसाबै दिनै समायखिरा लागोन। बे गोदानै सायख'जानाय साब्रै मन्थ्रि आरो सासे बुंथिगिरिनि मुंनि फारिलाइखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों फोसावना होयो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मैया हराव आसामाव सफैबाय। लोगोसे नखर मन्थ्रि अमित शाह, डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह आरो मिरु BJP दोलोनि आफादगिरि नितिन नवीन बिथाङाबो समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लागोन। लोगोसे गोबां मिरुनि BJP दोलोनि दैदेनगिरिफोराबो आसामाव सफैबाय आरो भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि गोबां गिबि मन्थ्रिफोराबो बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मोनथिनो मोन्दों। गुबुन फारसे बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ बेरेखा दोलो कंग्रेसआ बायकट खालामगोन होनना आसाम कंग्रेस दोलोनि गाहाय गौरव गगৈ बिथाङा फोरमायो। बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरा दासान्दि फरा बिजाबनि आंखालाव गोग्लैनो गोनां जानानै दं। बे बोसोरनि खावसे बोसोरानो बारलांनोसै, थेवबो बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिफोरा दासिमबो आसाम सोरखारनिफ्राय नांगौबादि फरा बिजाबखौ मोनफुंनो हायाखै, जायनि जाहोनाव बर' फरायसाफोरनि इयुना मा जागोन बेनि सायाव गिदिर सोंथि सिखांदों। बेनि सायावनो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बर' मिडियामाव बिजाबनि जेंना सोमजिनायखौ लानानै आसाम सोरखारनिसिम गारां दिखांदोंमोन। बेनि सायावनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादखौ फिननाय होनायखौ नुनो मोन्दों। रनज पेगु बिथाङा फोरमायनाय बादिब्ला हिस्ट्रि आरो जिअग्राफि बिजाबखौ जुन दानाव गासै फरायसा फरायसुलिफोरनो राननानै होनाय जासिगोन। मानोना एकाडेमिक केलेन्डारनि बादिब्ला हिस्ट्रि आरो जिअग्राफिनि क्लासआ जुन दाननिफ्रायसो जागायगोन होनना रनज पेगु बिथाङा फोरमायना होयो। मेनुस्क्रिप्ट बानायनायाव सम लानायनि थाखायनो बर' मिडियामाव बिजाबा डिले जानो गोनां जादोंमोन होनना रनज पेगु बिथाङा फोरमायना होयो। BTCनि सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड एबा CSBनि गोदानै सायख'जानाय सा 11 मेम्बारफोरा मैया समायखिरा लाबाय। सा 11 CSBनि मेम्बार्सफोरखौ BTC सोरखारा फोसावना होदोंमोन, नाथाय गुबुन गुबुन हारिफोरनिफ्रायबो CSBनि मेम्बार्सफोर नांगौ होनना BTC सोरखारनिसिम गुबुन गुबुन हारिफोरा दाबि खालामदोंमोन, जायनि थाखाय आरोबाव माखासे मेम्बारफोरखौ गुबुन गुबुन हारिफोरनिफ्राय दाजाबदेरनाय जायो। बेनिखायनो मैया सायख'जानाय गासै CSB मेम्बारफोरा समायखिरा लाबाय आरो आद्रा थानाय BTCनि साख्रिनि खामानिफोर आरो BTCनि गोदान साख्रिनि सायाव खामानि मावनाया जागायसिगोन होनना मोनथिनो मोन्दों। बर' बिजोङाव फरायनानै फोरोंगिरि जानो लुबैनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट एबा CTET एग्जामाव बे खेबनिफ्राय बर' मिडियामजोंनो एग्जाम होनो हासिगोन। बे CTET एग्जामाव बर'नि लेंगुवेज पेपारा सोसनजायाखैमोन, जायनि थाखाय गोबां बोसोरनिफ्रायनो CTETआव बर' रावखौ थिसननांगौ होनना बर'नि माहारियारि आफादफोर, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन बर'नि आफादफोरा गोबां बोसोरफोरनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थादोंमोन। बेनि फिथाइ महरै बे खेबनिफ्राय बर' रावखौबो CTET एग्जामाव थिसननाय जाबाय। गासै बर' फरायसाफोरा फोरोंगिरि जानो थाखाय सेन्ट्रेल टिचार्स इलिजिबिलिटि टेस्ट एबा CTETआव बर' रावजों एग्जाम होनो हासिगोन। बेयो गासै बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दासान्दि सोलिबाय थानाय इरान, इजराइल आरो आमेरिकानि गेजेराव जानाय दावहानि गोहोमा गासै बुहुमावनो गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे भारत हादरावबो पेट्रल डिजेलजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव दावहानि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों, जायनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा गासै भारतनि थागिबिफोरनिसिम माखासे सांग्रांथियारि बाथ्राफोरखौ फोसावना होदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा हायद्राबाद आरो गुजरातआव जानाय इभेन्टआव
बाहागो लानानै गासै भारतारिफोरखौ दासान्दि सना रुफा आरो जुवेलारिफोरखौ बायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय खावलायदों आरो ओरैनो जानला मानला गारि सालायनानै पेट्रल डिजेलखौ खहा खालामनो नाङा होनना खावलायदों आरो गावबा गाव सानफ्रोमबोनि खामानि अफिस बायदिफोराव थाङोब्ला गावबा गावनि प्राइभेट गारिफोरखौ बांद्राय बाहायनायनि सोलाय पाब्लिक ट्रान्सपर्ट जेरै बास ट्रेन मेट्र' बायदिफोरखौ बांसिन बाहायनो थाखाय गिबि मन्थ्रि बिथाङा खावलायदों। लोगोसे अफिसफोराव खामानि मावनायनि सोलाय न'निफ्रायनो हानायखिनि खामानिखौ मावनो थाखाय खावलायदों जाहाथे पेट्रल डिजेलनि बाहायनाया खम जायो। बेफोर थिरांथाफोरखौ भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा वेस्ट एसियायाव सोलिबाय थानाय इरान इजराइल आरो आमेरिकानि गेजेरनि दावहानि गोहोमखौ भारताव खम खालामनो थाखाय गासै भारतनि थागिबिफोरखौ खावलायहरदों। लोगोसे बायजो हादरनि मुवा बेसादफोरखौ बाहायनायनि सोलाय भारतनिनो मुवाफोरखौ बांसिन बाहायनो थाखाय गाहाय मन्थ्रि बिथाङा खावलायदों आरो फरेन ट्रेभेल खालामनायखौ खम खालामनो थाखाय खावलायदों आरो जुलिफोरखौ गुबुन हादराव जाहैनायनि सोलाय भारतावनो जुलि खालामनो खावलायदों आरो जेसेबां हायो बायजो हादोरफोरनिफ्राय फरेन टुरिस्टफोरखौ भारताव लाबोनो नाजानांगौ होनना खावलायदों आरो जेसेबां हायो पेट्रल डिजेल गारिनि सोलाय इलेक्ट्रिक गारिफोरखौ बायनो आरो बाहायनो थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गासै भारतारिफोरनिसिम खावलायहरदों। गुबुन फारसे बेरेखा दोलो कंग्रेस दोलोनिफ्राय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांनि बेबादि बुंनायनि सायाव कंग्रेस दोलोनि गाहाय दैदेनगिरि राहुल गान्धी बिथाङा गाहाय मन्थ्रिखौ सोंखारिनानै बुङोदि बिजेपि दोलोनि जाफुंसारै भारतखौ दैदेननायनि थाखायनो भारताव बेबादि पेट्रल डिजेलनि आंखाल नुजाथिदों आरो सनाखौ गाहाय मन्थ्रि बिथाङा बायनायनिफ्राय होबथादों होनना राहुल गान्धी बिथाङा बुङो। लोगोसे आसामनि कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गौरव गगৈ बिथाङाबो बिजेपि दोलोनि जाफुंसारै भारतखौ दैदेननायनि थाखायनो बेबादि पेट्रल डिजेल आरो सनानि जेंनायाव भारतआ गोग्लैनो गोनां जादों होनना गौरव गगৈ बिथाङा फोरमायो। दासान्दि डिजिटेल मुगायाव मबाइल गेमफोरा लाइमोनफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन साग्लोबगासिनो दं। मबाइल गेमनि एडिक्टेड जानानै गोबां लाइमोनफोरा सानफ्रोमबो गावनि जिउखौ खोमाना लायो आरो बेनि बिबाङा जोंनि भारत हादराव सानफा एफा बांबोगासिनो दं। थिग बेबादिनो बांद्राय मबाइल गेमनि एडिक्टेड जानानै आसामनि थागिबि सासे लाइमोना गावनि जिउखौ फोजोबना लानाय जाथाया सोराङाव फैदों। आसामनि श्रीभूमि जिल्लानि कालीगंज ओनसोलनि 22 बोसोर बैसोनि मनसुर आहमेदआ बांद्राय गेमनि एडिक्टेड जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। मबाइल गेम एडिक्टेड जानानै जिउ फोजोबना लानाय लाइमोननि नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला लाइमोना गोबां समनिफ्रायनो बांसिन सम मबाइल गेमजोंल' थाबाय थायोमोन। न'निफ्राय ओंखारनाया खम जालांबायमोन। बियो बांसिन समखौनो मबाइल गेमाव बारहोयोमोन जायनि थाखाय बियो ओरैनो थायोब्ला उसाव बादाव गोदाव सोराव जाग्रा जालांदोंमोन जायनि थाखाय बियो रबिबारनि हराव गावखौ फासिनि दौलेङाव जिउ फोजोबना लायो। जाथायनि उनाव लोगो लोगो नखरनि सोद्रोमाफोरा पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसा जाथायसालियाव सहैनानै नायबिजिरनायखौ जागायो आरो बडिखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। जाथायनि बागै गोथौयै मोनथिनो थाखाय पुलिसा नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। आलफा आइजों सोमोन्दो थानायनि थाखाय आसामनि बिहालिनि थागिबि हरेन दास मुंनि सुबुंखौ मैया पुलिसा खानाय जायो। हमजानाय हरेन दासआ आलफानि दैदेनगिरि गजेन असमजों गोख्रों सोमोन्दो दंखोमायोमोन होनना बिश्वनाथ जिल्लानि एसपि अजागोरा बसुमतारी बिथाङा फोरमायना होयो। हमजानाय हरेन दासआ सासे आलफानि गोख्रों मावथिमोन। रायजोआव सोलिगासिनो थानाय खौरांखौ आलफानिसिम दैथायहरनायनि थाखाय हरेन दासआ गोख्रों खामानि मावोमोन होनना मोनथिनो मोन्दों। नाथाय एसपि अजागोरा बसुमतारीनि गोख्रों दैदेननायाव हेलेम थानानि एसआइ पंकज सितला आरो बिहाली पुलिसनि गोख्रों जथायै लानाय अपारेशनाव आलफा आइनि लिंक थानाय हरेन दासखौ हमनो हानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बडोलेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।